जों तामनि बागै बुधबार नाय तिपारा मथा और बातायनाय दङ 7 जना जोंनि प्रार्थी बागै 7 जना अ 7 जननि बिसिङाव नर बुबाग्रानो दा नायनाय ना मानिक साहानो दा नायनाय मानिक साहानो नायगेता मंनाय बुबाग्रानो नायगेता मंनाय जतनि खावा मानसनो नांनाय मानिक साहा साबो तंमा कसम बुसा आयें नानि और फैनाय सिनी तंथाय साथाय सेगै तावर राजत्व खालाय तंखा बंखा तंमा कसम बुसा ते बायसा दिखि दङ बुबाग्रा सिनी हा नायखलनाय सिनी मानथाय सकथाय तंथाय जतनो थिनांनि बागै रिखलांनाय दाबो अ उदान पाथालेनि बरक जतनो वासना नांनाय जों साबोबाय तंनाय बुबाग्रा दिगिदे तंनाय ना मानिक साहा दिगि थांनाय साबाय तंनाय जों ए नाना साबाय तंनाय बुबाग्रा बाय साबस एबा खरदे बुबाग्रा बाय तंखे सिनी तंथाय चाथाय जतनो अस्तित्व तंनाय जे दाबी खालायमानि केंद्र सरकारनो बुबाग्रा थानाय 1.5 बोसोर आगे ताबुकबो रुजागियाखौ रनाय हनै हनते आसक जरा सफायकिया विलेज काउंसिल इलेक्शन 10 बोसोर उनका खालायनाय बर'निके कोरोना समयनो जत भोट तंमानि पाइबे सुखा थंब्रय तिप्रासानो ताङि खालाया तिप्रासा उन्नति इंनाय वानसा निसाय तेसे कुचुकानाय रांकुसे दिकेबो इंनाय आबनो वानसे गय अ माने साहा भोट बखलायरिया हाकेमां बिनि जे बुखानि माथाय गातनि रिखा आबनि बागै बुबाग्रा काबै निनि आनि बागै आसुक राजा राजप्रसाद कतरमा खिबुय कुति रां बिनि अभाब करै बजे जागाबा थाङै दङि मानियो लन्डनबो थाङि मानो शिलंआव थाङि दङि मानो दिल्लीबो दङि मानो जेखुनु जागान बि नखथाय दङ ताङि थाया ओ तिप्रासा बिलमा नांजांनो उद्धार खायना बागै बर खलाय तंफायो दावो जों खामा सिनाय हासिया अजरावो सिनि कुसुम बोसा आफाय फैनाय अ नानानि बयस तो 60 70 खाय दङ रेशन कार्ड बाक्सा अखरखौ करिखना दुलजामां ताक पयतो मुक्ति माया निनि सुख फाय दङ आनि सुख फाय दङ बिनि सुख फाय दङ बरनि आमाल तांनाय जों और दतनो दङ चिनि अर्धेक जामाना पाइजाक हासि अर्धेक बय दतनो पाइजाक किन्तु चिनि चेराय खनाय फाय दंनाय बरनि उपाय तांनाय बिश्रामगन्ज हाय जागा वानथा सेगि तालांनानै चाइतखा यंखलम थामा लामा आरो जे बीएसएफ कैम्प रनायबो तामन दरकार आरो बीएसएफ कैम्प वानथान सिकला सारि गुरिना बगे जारो बीएसएफ कैम्प रनाय सिनि बरगारो प्राय 40-50 परिवार राबा चास खालायखाय आरो रायचाय दंगो आबासे तम खालायखा वानसे रो आरो जे बीएसएफ कैम्प मारनाय बरनते जागा खाली जागा मालिया दु जागा खास जागा मालिया हाय तें जागा करै खाली नङाय बागमा साका आय सरकार जागा कमा खाली दंगो ताङै आनि तिप्रासा राबा राय तामा जागा नङै बीएसएफ कैम्प खायनाय वानसारंनाव सुदुं रंदानि जों अ सुदुंनो रगला बुबाग्रा तंखे सिना राबाद बुफांनो जों हाय किफिलि मानफिनाय बुबाग्रा लगी तंखे बिश्रामगन्ज आमतली बरकु पुसको मताइनाथं करिमुरा अ महै जागा वानसाते तालां मालिया ननो सारा चाजाक आ आमतली बिश्रामगन्ज गाना गिना मांस फामादिके आय चेन चितान थांमा लामा आयां रामनगर थांमा लामा वानसार सेगिने केचा चाजाक तारा चाजाक जादा गया रंदां सरबो फायनाय रंदां सर फायदे उदानबो फायनाय अ दिन फायनाय जों गरे खायसि आंके जों खामासि सिनाय आगे आं चेखरा हातरा खालाय फायजाक किन्तु ताबो बखं बाखां कबे उरि बेका चेखरा हाते नांलैया सरखि जंखा ताम खालायखा अ उदान एरिया बोसोर दति डेभलप का बोसोर दति उन्नति खालायलागा 25 बोसोर जतनो वानसना नांगौ आं आसो डायलग रिया तामनि मालाय तबे मा बुजिनाय सोनि बोसकांगो ददेसों गोबां मा बुटबाय
sino jamai katala dori kala bari khalai mai angke sini thinang belai keno kothama athai sinai kebang ma sini celang teng bering teng taunong teng patarong teng sal ketang wok tok musuk tok dak tok ibu tata kana boleh ayang pesa tol phasing bini bisa damangha tangi bisa maya wansa se neta kebang wansa se montri kebang hai ni sin tibrasa korni montri ko khonari maya silong ni noko family bisrang mondo karena bisgana na buroi gari o khala jaka chokoi pokoi wansa bai bisa tamaka Sukuram debroma hai officer koto sal kadang guli koki patha jago bisa tamaka sini borok big bazar shopping mall bazar dokan koto tomai rago beton sana thaka katang ni beton sana sam khaji ngai chokoi pokoi khala jago kam to sisi bujago kemang ma mohai দিনের পর দিন চিনি বড় অত্যাচার খাইজাং মানে তমা কসম বসাবাই তমসে রিঙ্গা जों थांजाग्रै थांजाग्रै बाय तिनि अमाय गतियो जों मा दङ खाजानि दाखौ दैबो जों फाइदेसन जतन पाल नगे साल थांजा खालायै थांजा बुबाग्रानि सागलमबाय बुबाग्रानि तिदुलमाबाय बिसिं दै बोसकांनि 12 तारिख चिनि येसि कथारबाय पवित्र येसि बाय थाब केवसेना आन्ध्र समाखौ सिनियाय गोबां बुरबाय बनो जों जामाय सनामैनाय 17 तारिखआव जों बबार चालायनाय आसुदान कक साइ पाइरबानो बबाग्रा लंलिप तिब्रा माथा लंलिप चिनि प्रार्थी गोबां बुरबाय जय जुक्तम लंलिप